khulumka jotonono tipra hastini joto lukurokno tini second time ang Facebook live phaimani kogumang khamo one Tripura one voice Bangladeshi pushback on national issue no tuino kok sanan hinai norok jotono saimano chini Tripura sa hani bosaro tangai hakamaka dofa tini tangai komonane lamawa himui tongkha omo একটা বার্নিং ইস্যু নতুয়ে আং যে খরাংটি সামানি হাই তিনি কুবুনি বরক তাঙে খরাংটি সায়া তাঙে সিরিং সিরিং অম তাবু লুপুরংনি गोबां मा कुएसन सोंमु आनो फन खाय सोंगो गोबां मा WhatsApp आनो मेसेज रिबो सार केबो दारा नोंखाय इलिगेल माइग्रेन्ट रंनतयै kok saw boyhe tangai saya abun uttorang norong nori mangla dakuro tamni hingka kai jeng ha kamamani ekmatro kogumangkha totkalin purbo Pakistan tabuni Bangladesh ni borok hagya woi sal brum brum habui tongmani bagai jeng ora borok kebang tongmani majority tongmani jeng minority ni thangka chini ha chini ya phaw tongmani buba gara bai reserve khaijak tongmani reserve sabai reserve kha tamni bagai jeng khorang tisaya jeng rajnotik babe bagjagai tongmani bagai jeng tini chini ha kamaka majority kamaka logi logi chini administration power kamaka political power bo jeng kamaka economics power kamai thangka তিনি বানিয়া খাইনাই আগরতলা বিজনেস খাইনাই সারা ডিস্ট্রিক্ট হেডকোয়ার্টার সাব ডিভিশন হেডকোয়ার্টার ব্লক হেডকোয়ার্টার নাইনাই দি যতন বুনি দফানি বরক ঘরে বসে টংচিনি বিজনেস খালাইনাই কাই যে বড়রক তৎকালীন পূর্ব কাইসন তাবুনি বাংলাদেশনি বড়রক চিনি হাওয়া ফাयै সবা খালাইয়াওই থৈ থপসা খিকলাইয়াওই চিনি হানো বাইকে সিগি খিকা চিনি বড়রক ওয়াডা ওয়ান সুকনা আবনো वानसुकदा नायखाना जों जारा राजनीतिक खायनाय हा दफानि कक सानाय दिनै जों कक खरकसाथाय खरकसाना सिल सालायो तामन हिंगांगाकाय नेशनल पार्टी खायने रखाय त्रिपुरा सरनि कक साइमेया दफानि कक साइमेया रिजनल पार्टी खायने रखाय साइमान दिनै रिजनल पार्टी खायनाय मिनिस्टार दंगो एमएलए दंगो tangai borok kok saya tamo kok sawoi dofani thane borok but mani phaika dofano tamo protishuti ri phaimani borok tini tangai nung MLA angkha EM angkha MDC angkha minister angkha tangai nung kok saya tamo ngoi nung saimeya omo lukurong ni sengmo ga abuni bagai no buiti da tisaya অন্তত আং রঞ্জিত দেব বর্মা রামচন্দ্র গাতনি ত্রিপুরা সারক আনি দফানি বড়রক আনো হামজাগৈ দফানি হানি কক সানানি বাগৈ আনো বিধানসভা রহক নর নুগনা আং বিধানসভাও ব অ ইলিগেল মাইগ্রেন্ট ইস্যু নতयै আং কক সামানি তাই আং MLA চংজাংমানি পরে আং অ ইলিগেল মাইগ্রেন্ট ইস্যু নতयै भारतनि होम मिनिस्टार अमित शाह जी नां काइबसिक सिटिसिका आनि फेसबुक नर खलमनायखौनो साइमान सुदु अम सिमिया गोबां मा जागो चिन बररक जेल बिसिङाव बुथारजागमानि अबरनो तैबो आं हिउमेन राइट्स कमिसनाव फाइट खाइ दं ताइ खरकसा बुरै बुथारजागमानि अबरनो तैबो आं कक साइ दं हिंका काइ ताबो कक मुखा जों जुदि खरां बाक्साकाय तिसायाकाय अ इलिगेल माइग्रेन्टनि बिरुद्धे जों कक खरां तिसायाकाय सिनि हा आगामी दिन चिन्जाको तदा दं जों ताबो 31% of percent तदा दं ताबो सेन्सास संखाकाय जों बो जागा सगैनो चिनि हा बरं कोन
स्टेटआथ' जों माइनरिटि नों थांखा दाबो एडिसि आमचायो जेताचिनि तिप्रासारंनि हा हिनि जा खायरिमानि अ तिप्रासा हावबो दाबो पार्बत्य चट्टग्रामनि बर'र फायै सेगै दंखा आंनि प्रेस स्टेटमेन्ट गोबां मा चेनेल आं कक सापुर साका सामनुबो ब डिस्ट्रिक्टनि ब साब डिभिजननि ब ब्लकनि आन्दार ब बिसिव बर' खापायजा स्राय स्राय आं साका केबो सारा गैया आं साका थैखाय वासे थैना बिलाय आं दखानि कक सावैनो फाय बिलाय गन्द तैसाव बर' फायका बर' हापायका बेबाक साका करबुगो ब आमचायो बर' हाबै दंखा साब्रुमो ब जागा बर' हाबै दंखा डिटेल्स जिखा तब फानो बाबु बे एक्शन थांया दिनै जों नुखा बीजेपी पार्टी बाय तैदुलजा गुजरात दिनै इलिगेल माइग्रेन्ट नि बिरुद्धे एक्शन थांखा बुलडोजार 50टा हाजार पुलिस रही दिनै आरो बस्ती तमानि सबाय रिजाखा दिनै दिल्लीआव सबाय रिजागो आसामनि मुख्यमंत्री किरियावै चिरे खगै दिनै मिडियानि बुसकांगो लोकनि बुसकांगो चिरे खगै बांलादेशी रंनो रेखालायनायनि बागै कक साइतम कोन बिचार खाया पुश बैक रमसिना डिटेंशन केमो तनिनाय सेपनाय बंनो बांलादेश किफ्ले रहनानि बागै चाइतो गय दं पुश बैक ngoi दं सालब्रुम कताबो ककंखा त्रिपुराबो तो बीजेपी न तैदुलजाक सरकार और खायतांनि खाया इंडिया गवर्नमेंट मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स थे 19 मे 2025 साल मारिवो कासे नोटिफिकेशन लिखा और नोटिफिकेशन स्राय सिजाक दंग टाइम फ्रेम खायरिखा 30 दिन नि बिसिंग बांलादेश नि बरनो नायतो तिखलायनानि रोहिंग्या रनो नायतो तिखलायनानि और नोटिफिकेशन नि परे फादार हाव जत जागा न इनिशिएटिव ना जागाय दंग एकमात्र चिन त्रिपुरा सिमे नाहार जागिया तांगै जों नेहर खरांति सानाय करे केवल राजनैतिक बिनि सात्तदा खतिंग न केवल आगामी बुद्धा मायां न केवल सरकारनि सुबिदा न खैता कक सावै वंचित दा उंनो अमनो मानसके गोबां बरनो कक साया आं नेशनल फ्लैग तयै 3टा जागा ताबसुक जरा रैली खलायका खाना उत्तर महारानीपुर खायनाय प्रत्येकटा रैली वन नुखा जे नेशनल फ्लैग दंमनि बागै थानसान मारिनो नासिगै सुरुतिप्रा मथानि सिमिया अयनो मथानि बररो फायै जॉइन खायबिका रैली हिमपायका आंमै मालाय कक सापायका गोबां मा पार्टी नेशनल पार्टी नि बररो सार जोंले नुकजां मालिया बसकांगो चिनले पदबि दंबा पोस्ट दंबा किन्तु चिनि बररो फायका आनि रामचंद्र गातो फायका सीपीएम नि बरक फायका बीजेपी नि बरक फायका आईपीएफ तिन खरसा खरसु फायका असिगार खायना करे दिनै ओमपीओ रैली खायका आदिनानि मुक्ति कलायु नरगजो साइमान रांगानि मुक्ति कलाय रांगनां र सब लगिमाया किन्तु फुंनिसिमि वातै सारि पर्यन्त दिबरय साबसा थाकमानि थांगै नुगैखा खलसाक लायलिया लामा बसालायजा ब दफानि ब अंशनि बरक फाय जारा गरि रिकिसिं मिसिक सुमजा बरंनि जिन पैसा बाय गारि काय फायलायो आं बरंनो रिमाया कोनो गारि बारा रिमाया दैरांसा खानि मालिया आं बरंनो नुगै आं बासनि ते दितनानि मकलनि मुक्ति यरि फैसा तनि नारक मालिया किन्तु तिनि रां पैसा गोनां तिनि दफानि कक सानाय थांग नुगजा गैया बले आं आरब पाथानाल जमातियानो आं साका पाथान फायदि आदिनो कनान बसाव थानाया थांलिया बले बुबा गारबो बनो साकापो बुबा गारानो फोन खायसाव पाथान आं साइरका थानि थांया गताङै बथांया सालसा बतिप्रा सारांना आबनि जवाब बबो मारिवान कारण अब तो नेशनल इश्यू चिनि हा सेगि तंफायनाय एंनारनि अबैधभावे इलिगेल माइग्रेन्ट बरंनो रायदाति नायतोगु तिख्लाय रखनानि बागैसो जों कक साबले जेखेरे मिनिस्टार अफ होम एफेयार्स
केन्द्र सरकारनि बोखाक्तैसे साइरि जाखा नायथकथि खालायबांना बांना रहदि होननाय आरो जों तामनो किरिना दंबा आं अमनो तै चिठि सिमान परे एक दुइटा रेलि खायमानि परे ताबो कामि कामि तिप्रा सारंनो नायथकथि खालायना उंलाय खाबले कामचनपुर रमलाय खाबले जिरायनानै एनआईटी व सालकानां गाथां बांलादेशी जालबुइ तमनि रमलाय खाबले दिनै साब्रुमनि फुलसरी एडिसि विलेज थांनि रमलाय खाबले तेबो गोबांमा जागा दिनै बिश्रामगन्जबो एसपी नि थाने डीएम नि थाने बर बर बांलादेशी दं रिलाय खायका चिठि रिलाय खाबले गोबांमा जागाव बर रक्ताबो चिठि रिलाय दं गोबांमा बर गांबाय जगाजग खाय मालायो हर 12टा 1टा पॉइंट आनो फोन खायनाय दं गोबांमा ताबो आनरो आनि व्हाट्सएप देखाय ब जागा बांलादेशी दं फाय गोबांमा बर तेबंको खाय दं रिलायनान बागै ताबो फर्मेट खाय दरगास्त खालामनाय दं हेंकाय जे बर रक फायै जों चिनि हाक माखा चिनि मानथाय सेफेले जागै दंखा सेक जागै दंखा ताबो केन्द्र सरकार मिनिस्टार अफ होम एफेयार्स साइरिका बंना नायथकथि खालाय दी नै राज्य सरकार आबनो कार्यकरी खाया ओ जागा राज्य सरकार न कार्यकरी खाय दी अबनो राज्य থেকে नायथकथि खालाय दी ओ कक सावनानि बागै बडा जों किरिसिनानि अबनि बागै बडा जों किरिसानानि आबनि बागै न ताकुर बुखुर आं नरंग लगिसानो चिनि दफा चिनि हानो मुथां टनन बागै जों सबा मान नखरनाय एमएलए मिनिस्टार 5 बছर खाय लुकुनि थानि जों राय मानाव इलेक्शननि बिसिंते दिनै आं दफानि बागै जुदि सामुंखाय टंखांखाय दिनै आं हानि बागै सामुंथां टंखाखाय दफा वान सुकनाय चिनि आगिनि सिमि जों वान सुकि नाय फेदि 1971 नि 29 नभेम्बर केंद्र सरकार हयते कासे नोटिफिकेशन फाइका नोटिफिकेशन ताम सिजाक टंमानि 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय रंग बंनि हावा किफिलिनानि किफिलि जाखा कार्यकरी खायका आचिथिनि खालाय जायगा तांगे जों खरांथि साया जों राजनैतिक बागै गोसा कपुर हिनै जों बागजाक्ति मुइतं कक साया अपर दिगे जारा एंगनानि फायना पूर्व पाकिस्तान जारा फायनाय बांलादेशनि जारा फायनाय बरक जों नर फायै राजनैतिक तिप्रासन बागै बर राजनैतिक खेला खाय जों चिनि हानो फिरं माने बागै सिलाय रमलायखा 40 टानि ऊपर अर्गानाइजेशन खा डेमोक्रेटिक मूवमेंट खा मुया सानाय खैसानाय जिंदाबाद हिंका तामो माखा लेजर टाप माखा डेमोक्रेटिक लामते मूवमेंट खाइमानि परेबो जों तामो माखा हा कमाखा किछु खाइमालिया तेनबि चुक्तिनि माध्यमे चिनि विधानसभा 17टा तमनि 20 टांखा एडिसिओ एटिते ट्राइबल फोर्स बाय चुक्तिंगै ते 5टा सीट बारिखा रिजा एसारा ततै तामो अंखा साति नरम काय आबनि बागै न ताकुरो बुकुरो आं नरंनो सानानि मुसुं चिनि हा जों नारंनानि हिंगाखाय दफानो मथाङै नारंनानि हिंगाखाय चिनि लाइबुमा सैजांनानि हिंगाखाय निनि बुसा निनि बुसुकनो थिनां नों कलाङै थानानि हिंगाखाय अ इलिगेल माइग्रेन्ट रंनो तिखलाय रखनानि बागै जों सबा माबो जानाय गोबांबो बर गानो सोंगो नों तिप्रा मथानि खरकसा एमएलए ताङै नों तिप्रा मथानि फ्लेग तयै नों रेलि खालाया आं बुबागारानो साका नों साव थानसानि कक बुबागारा थानसा जुदि चिनि पार्टीनि फ्लेग तयै जों मिटिं खायखाय मिছিল खायखाय जत बरक फाया कारण अमत नेशनल इशू आफ्रुकाय अ इशू न ताम खायनाय गुबुननि पार्टीनि बरर गुबुननि नेता रकम हेनाय अब तिप्रा मथानि इशू तिप्रा मथानि डिमान्ड हेनाय आबना हेलेंसा थाखाय तलां थानाय काय आबनो बागैनो आं साका ना म पार्टीनि फ्लेग तयै जों रेली खायखाय बा मनो मूवमेंट खायखाय लुकरक चिनि उकलक फाइगला गोबांबा जों पार्टीनि फ्लेग तै खायखाबले मायाबले किन्तु तिनि जों जखन नेशनल फ्लेग तै खायखा
একদিন বাই তিনি শান্তি বাজারনি বগা ফাওয়া जों नुखाबले गाहाम दे लिंमोन सब फाया तंखा बारो फायदि नों तिप्रा मथाबा खायनाय फायदि नों कांग्रेस खायनाय फायदि बीजेपी खायनाय फायदि आईपीएफ खायनाय फायदि जतन फायदि तब असुबिदा दंबा आरो दा केबनि पार्टीनि फ्लेग करे फायबिले बर खाना उत्तर महारानी पुरो सिनि रेली उंनाय अ रेली न कासुनानि बागै 3 तारिखो आरो कासे रेली खायजाखा तामनि बागै आरो आगे बारे न गुसना रिजाक 5 तारिखो उत्तर महारानीपुर ख्वायो आरो कायसा रेली उंनाय 3 तारिखो तांगे आरो रेली उंखा 5 तारिखो न त नासिंगिते 2 दिन बागै नासिं खायमा खामो खायजे गया तामो रंजित देबबर्मा जे मुभमेंट खायतमनि अबनो केबें दामानो अबनो कासुई दामानो अबंखा कायसा षड़यंत्र किन्तु अबनो आंकिरिया लोकरं नुखाना गाय अबनि बागैनो आं सावो नेता फायनाय नेता सिस्टि उंनाय नेता लुकुसि सलाम नेता निजिंगै माया लोकराव बुट दिखायसे एमएलए मानो मिनिस्टार मानो एमडीसी मानो एम मानो सीएम मानो चेयरमैन मानो चीफ मिनिस्टार मानो किन्तु लुकुबाय नों समजायाखै उंगै माया आकगनो जों मुइतनारो के आबनि बागैनो ताखुरो बुखुरो जों दफा हानि कक साव साब हानि कक साइतं साब दफानि बागै कक साइतं अबनो नरो मुइतनारो दे नरो ताइ बोसोक थंजाकसिनाय ताइ बोसोक चेकलेक जाकसिनाय राजनैतिक बाबे जों ताइ बोसोक बागजाकसिनाय ओ जरानो ओ नेशनल इशू न तुयै जों ताबुंनो नखलाया हिंका याक बाय याक रमै ताइ बुफुर नखरसिनाय कमर थांबाय मान परे दा जों गजनाय जों मलाई बुमाबो कमर थांजाक जाति दाउं सिनाय अमन ताबो आनि सोंमु लोकनि सोंमु का आबनि बागै न ताकुरो बुखुरो एमएलए अमो 5 बोसोरनि बागैसे पार्मानेंट या एमडीसी एम मिनिस्टार मो 5 years नि बागैसे 5 years नि परे एंटाइसे लोकन थानि मा थानाय बांमा बरक तिप्रा हास्तेव तिप्रा सरक एमएलए अंका मिनिस्टार अंका ताम खायकलां माखा तिप्रा सरक नि बागै पुन खायकलां माया तिनी एडीसी एलाकावो आगे एडीसी एलाका तंगमानि अमरंना आंनावनो किसा साइ खनारवाना अमरंखा आगिवो जे तंगमानि नाइसिंना दे एडीसी तंगमानि कमलपुरनि दुर्गा चौमुनि आ हाती बाजार चौमुनि आगे एडीसी तंगमानि आबनो जनरल खायकलां जाका तांगै बंनि जागो क्षमता मेजॉरिटी बरक प्रशासन बंनि यागो बरक आबनो बंनि सुबिदानि बागै बरक जनरल खायरिका तिप्रा सर तेरे नर जागै थांका अमति हायकेन चंपकनगर बाजार आगिवो एडीसी एलाका तंगमानि साधु पालारो जनरल लुंगै थांका विश्रामगंज बाजार लेनामा हाती आगे एडीसी एलाका तंगमानि ताबु आबो जनरल लुंगै थांका एं साब्रुमनि कलासरा थालिक दैसा आगे एडीसी एलाका तंगमानि आबो ताबु जनरल लुंगै थांका अमति खायनो बुनि दफानि बरक एडीसी एलाका हापते बांते आबनो तरिक खाय जनरल खायत्रान थांका खसरी फाय एडीसी पर्यंत आ खसर माने बिसिंगसे ताबका पार्वत चट्टग्रामनि बरक फायै दिनि रिजार्व न हानो सेगै तंफा निनि आ एडीसी एलाकानि जे मानथाय तंमानि आबन सेगै तंफा ताम सानाय ताबो जों मानसुंनो रोंया खुदाबा ताबो जों मानसुंनो रोंया खुदबा आबनि बागै न ताकुरो वानसुकदि ताबुक जरा वानसुंनानि जरा ओ जरावनो बबो चिनि बार्निंग इशू बबो सिकांगो तनिनाय वानसुकै जों सभा मा नखलायनाय बयजे सापानि हिंतन रंजित देबबर्मा खरंनि बरक दैफान नखनाय आं खाख्लायो आं बुइतुसावो दफानि बररंनो आंनि बेकग्राउंड जतन साइमोन आगिबा आं लुकुरबाय गोबां मा चुबाचु मानखा ताबुगो मानै दं ताबु गोबां मा बरक हामजागे कमेन्ट आं नुगो इको आरो गोबां मा आनो कमेन्ट आं नासिगै दं जेकब देबबर्मा सार आं सिमि आसिखै खायो
MLA ni bisingo sar nung simi asikai kayu MLA ni bisingo Jacob Deborma iko sikya gobang mo borok seitongo saka Sadin Kumar right kok sar te kaisa sikya Mayang Cheng Tiprasa good job sar ne te tabuk ani kok khata puro jeng o jorawona tabung non sang mano kholai nai khorang mate sasi nai kirinani kerei central government chin pokhewo tabu notification di dikha tabuk rajya sarkar obono implement khaya implement khaidi hini tabu chiro ma khoklai sine bile asamo jekhane chief minister chiro khok joto borok chi khok dong chiro kha khos khok ya hingga kai jengjan siri tai kaisa kok buyano sungu sa sarkaro tongai norokam ma kan sungu TTADC ni village committee ni election khaimaniya chiro khoka birodi tol tongfor nor chiro khoka tabu sarkaro phai nor bisa kai thangka tabu election khaimiya tamu jawab rinai jeng sarkani pa one to nini gerata tipalan krikha abo khorang muri ngai thangka 125 amendment abo mansinai himlai ka angkolai ka tini bo thangi to ni ja last to nini tamu hinani bono last to seng nukha je nini basic chairman seng saka chini মন্ত্রী ba ko 13 jona tong saman abo tini khana jeng thingjak mang tong hingga kai last to khai tabuk seng gumuti distini khoroksa DM no laina bagase MLA EM MDC thangi sirama kholakya tamung kha raja kunmaya ang andoloni birodita khaya chief minister ang nijibo boy malai protong chin leader sobai bosaka report maman pareng ko khaina kintu tini all live Facebook te kok saitomon somoyo kisu skangno ang nukha aroni DM torit kanti chakmana nolliya aroni police SP aroni additional SP no se nori risu tar mane tamu bujokha nor kam bujikha government nonani musungya borong nengbai challenge siri mane haim tongsu tamu sanai norok sari tam khainai tam sanai angkok sakai buisau puspo bontoni byaparo angkok sapro gobangma borok saka aronjit Deborma MLA jekhen thekena lupe amti kok saman nor khana kana media ono nu khana jekhen thenbo lupe kebo saka rally khaye kotok sori da bothinani jorang khabini kotok sori thitu te kaisa saka bo ha MLA sini nangya angta borno singnani musungu norkam khaimaka posubonto je chini heritage rajani abo tabo Tata company by tas hotel lungani mo sakorom thangka tabuk tangi siring tamu tangi siring tang kok saimiya aw lupe ngnai sanai rok taw boro tangi saimiya tabuk abono tiyi আর তিনি ওই ইলিগাল মাইগ্রেন্ট নতি বরক টাঙ্গাই একটা কক সাইমেয়া লুকুরংনি সং অমন গাই যেখানে जों ভিলেজ কমিটি ইলেকশন নো जों সরকার তো খাইমালিয়া 125 amendment bill bo जों খাইমালিয়া গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড ni তুই বাদুই ত্রিপুরা একট উংখা আ একট bo जों ইমপ্লিমেন্ট খাইমালিয়া বিসি চেয়ারম্যান bo আবো bo পয়েন্ট जों রিজাগলিয়া o sarkaro tongile sini tamo labungnai ani byaktigoto hingga kai tabungno जों sarkarni nokhanani taimung tonga जों sarkarni nokhanani ani byaktigoto motamot hingga kai tabung जों nokhanani der montri riton jakha khoroksa bini kono department kare tongjao tai khoroksani tamtong science and technology printing and stationery forest department abai tipra sarang tam hamkrai tu manai tam khaiman nai kichumaya kai abuni bagina ang sanani nayo jorang ka ang buba garan bo sikang bang mai kok sau London tongtri London hoite phone khai
बानो सावो जे अदिनी गुमती डिस्ट्रिक्ट ने तालायलायने प्रसंग साप्रो आं साका आं तो किसा असुस्थ आं मिटिं थांमांला आं साका महाराज जोंनि ताबुले जरांखा जों सरकारनि नखनानि सरकाराव तंगै सिनि ताइ कोनो लाभ करिखा बुबा गाराना आसकै लासि मुंरिखा একজন ডিএম বিনি প্রটোকল এমএলএ রঙি তলাবো আর পরে বন কাইসা কলেন তৈছে সেঙ্গাসে গুতা এমএলএ এমডিসি ইএম পার্টি মা রল লেখা তিনি বন নরি রিমা খামো নর জায়গাবলে তিনি আরো পুলিশ এসপি নে নরি এডিশনাল এসপি তাঙ্গে নর জাখা কারণ আ দিন যে আরো সবা খানে রং তলাঙ্গই तालारि रिमानि बागै गोबां पत्रिकाव काखा बुबा गारानो असनमान खाइमानि तिनि अन्य चेनेल अन्य पत्रिकाव सैयाबले गोबां बरनि गोबां कमेन्ट आं पढु खाइदि गाबले थिना बुसकांनि सालो सबा खाइनैले डिएम न नरमानानि चिनि कुन्दा दं आसादा खाया सुतरां जरांखा मन्त्री सभानि नखरै जों लराय खायनानै लामायाव नखलायनानै लुकुनो तै लामायाव नखनानै मन्त्री सभायाव तंगै नरब सरकार तंगो कोन मुंसा रिमैया चाकरि रिमैया मानथाइबा तुबैमैया कगरुजु सिलजागै कक सिलसा जागै तंगै ताम ला आबुनि बागै आं साननानै नायो सरकारनि जों नखनानै जरांखा राइट टाइम ताइ आं सानाय बुसकांनि साल' जों गोबांमा जागाव रेलि खालायनाय गोबांमा जागाव आन्थानि डेट सानब्लाय बेखा बदिना आं थांमानो थांमाया बुसकां दिनाव गोबांमा जागाव रेलि खायनाय आंनि साग नायजांनाय हिंतमाबा आं नायजांमाय आं दङ आंनि शारीरिक इसा असुस्थता दङ तफन आं अ दफा अ हा हिंगाखाय आं दंमाया कष्ट खायफानो मा थांजाव दङै माया दफानि क खाना काकाय आंनि लाइफ नरक जतन साइमान जीवना आं जेल साखा अनेक किसु अंखा अनेक कष्ट अंखा जरा कायसावो आंनि जागो रां 100 पॉइंट करै आमति बंखा गोबां माने मनाय संग्र गोबां माने जारानो हामजांनाय र सुबामानि बागै आं आफरोबो लांमा सलिया फाइका हामजांमान बागै दाबो आं आचार्य रक दाबो बर आं बायनो दं सार दाबो बुफां टट बागाहाय गोफावै दं गाहामबो उंबो हामियावबो बर दाबो आं बायनो दं आबुनि बागै आं सानाय जे बुसकांगो जों नेशनल इशुनो तैयै नेशनल फ्लेग तैयै जों जबा मा नखनाय आसामाव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय दिल्लीव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय गुजरात जुदि नाय मानु हरियाणा नाय मानु महाराष्ट्र नाय मानु हंगाखाय त्रिपुरा तांगै माया अकगनन बैनो जों माथमा नखनाय चांग्रि खायमा नखनाय 30 दिननि जरा रिजा 19 जून पाइथानाय 19 जून पाइथामानि यागुलो आं नरंनो साव जों रेल इसिमी खायगला जों लामा कासुनाय ब्लक रिनाय हरताल लिनाय लास्ट फाइट ओइ गनो जों खायनाय लायनाय जुदि नर ब्लक दिखाखाय जेल चाखाय जेल चावनो जेल तो अभिज्ञता दं जेल चाखाय जेल चावन ताइताम दंबा आबुन किरिना ताम दं कुन किरिना करे बर खरसा वाइनि थैया ताकुरो बुकुरो बर वाइसना थैयो जों आगे चिनि नाना सुसु संनाय क खानाय फायो आसायफ्रु मुं कायसा थैफ्रु मुं कायसा गुबैक चिनि जतने कमाबायखा लाइबुमा हुजाक्लिं थामैखा राजमाला परिमानजों परिमाया राजबारि बुसकांताम खालाय दिजाखा बुनि दफानि बरगनि मूर्तिसे आरो मांथंसे काय दिजाकबायखा राजबारि हाबनानै ताबो चिनि बरर जों राजानि हिन गर्व खायो अथच और राजबारी हमने का टिकट रुइमा हाबो बुसक मुक्ति कलायना निको बुसक दुखो निको नरं सादि ताम खायनाय
Kai ang khaklayo boskangni salo sara tiriparani lukuro jara ha dofana hamjangnai jara hani bagai wansuknai bini busa busukni thinangni kokno wansuknai boro osobawan nokornai ora rajnitiya जों राजनीतिनो तरजाया आं तरजाया अनेक बरक साइमानो बबा नाटक खायो नै नाटक गया 9 तारिख फेब्रुवारी 2025 साल मारिबो फुंगो 9:30 बुबा गारानो थांगै आं रिजिगनेसन प्लान थांग कारण लोकु आनो तामनि बागै तिब्रासानि बागै कक सानानि बागै हानि बे कक सामासे रह और आनो एमएलए अंगो 1.5 लाख टाका रां सानानि बागै आनो रहयो एमएलए हस्टेलो दालानगो एसि साइ तंनाय बागै लोकरागानो बुट दिया सुतरां महाराज आं रिजिगनेसन इसनाय बानो बुथे बैसाव ताइगा ताइकिसा नासिंगरादि बुबा गाराबा बिनि कगनो खानाय माफाय गाय आबुनि बागैनो आं हास्टेनि लोकरनो सानाय अनेक बरक अनेक कक साव आनु कलगो आं खानावो गोबां बर आनो साव आं रेकर्ड खाइ भয়েस रेकर्ड खाइबो रखर आं खानाव आं आबरगनो किबो किरिया आं आबरगनो खानानाबो मुसुंया आं आनि लामा दफान बागै जे रूट मैप खालायै जे आं सबा खालाय तंमानि जे टारगेट खाइ सबा खाइ तंमानि म खाइ थांनाय हयतो सबा खाइ आनि लांमा जुदि सय थांका आं काकाय अमनताय मानजुनाय तो तंनो आं साइमिया तबे आं आसिनो सानाय ताबुंनि जरानि चिन सिकला रंनो ओ हा दफानि बागै नरबो वानसुकदि नरबो थिनांनो वानसुगै नरबो सामुं टांदि जों कमनानि थांमानि सिलाय लराय थायै जों जुदि थैकाकाय सालसा लाइबुमाबो सैजागोन केरं कथमा साजागानो इस्तिमुर आं जेनाबाबो 1997 आव थांपुरो आ UN नि अफिस नि फाटारागो रिरक फालटं जामान इस्तिमुर दिनि बरन हाकी फुलि माखा ताबुकसों जोंखाय कमना लामा हिमतों कारण जों बुखु बायसे थानसा हिन सालायो किन्तु जों थानसा करे थानसा मुइमाया खरकसा ताय खरकसानि इगो प्रब्लेम खरकसा ताय खरकसानि उकलग नांलायो खरकसा ताय खरकसानि उकलग कगरुजु सालायो अमन खरक बसे चिनि बरक सारि क्लाय खेंगाकाय खरक बसे तिब्रासनि कगनो वानसुकना दफानि कगनो वानसुकना हानि कगनो वानसुकना गोबां मा जागा जों साइमान गोबां मा उनकरनो साइमान रां पैसा गोनां सारिखौ गेताम खायनो दल थुमलायो चुवाक नंलायो सामनि रां बोसोंखा बलायलायो साबो बुति गारि काइमाखा सालायो साबो दालान कयताला तांमाखा आबो कक सालायो आबोनो सालायै चालायै नंलाय मुनैलायै हाहा हिंलाय आर yang दफानि बर रखाय मोसाया मा नंगिया कलाई तंनाय जाव ओ दफा हानि कक आंदोलन खायनाखौ फाइबेदि बरनो थरे बारे फाइलाय जाव वाते पामते हिनेया बरनो फाइलाय जाव काय आबुनि बागैना ताखुरो बुखुरो आंनो आंनो सानाय जे बसकांनि अचबावो नर बुसादि ताय तिरिदि निनि कामी गानावो निनि ब्लक एलाकावो जुदि बांलादेशनि अवैधभावे इलिगेल माइग्रेंट रक फाइ तंखाय बजेसा दफान पनंथन नरक कैसे फॉर्मेट इस्लामिक दरगास्त सै पुलिस न थांगै रिदि एवं पुलिस तुबुइ फायै नरक यासि सुरै रिदि यासि सुरका पुलिस रमित लांनाय आइन न निजिन जागो तारना हादि आइन प्रशासन यागोनो तनेदि बरनो फुनुकदि बरनो लगिरिदि बरनो चुबादि बरनो रमनाय अमति खाइनो जों चिनि हावबो कार्यकरी खायनायनि बागै ओ जे सरकारनि जे नोटिफिकेशन कार्यकरी खायनायनि बागै जों मा चेंनाय ताई आं डाक्टिनो डिस्ट्रिक्ट वाइज डीएम एसपी मालायना बागै चाइतगै दं गवर्नर नां चिठी रिजाक बिनि जरा मायां टंखा आनब ऑफिस नाते जुगाजुग खायका दातिन आं जरा मानान आरोबा आं चिठी ड्राफ्ट खायतने रिखा आगरतला शहर बरो बरो एंनानि बरो रक फायै बांलादेशी रक फायै और टंखा तिनी
আগরতলাবো নরক খানা যারা আগরতলা তংনাই রক হঠাৎ কলনি ফো বরন ফাই হঠাৎ কলনি খা শ্রীলঙ্কা কলনি ফো ডাকাইয়া কলনি ফো মুংবাং মাসাবো চাপ কুলমাইয়া লামাই কিনাই কিনারো খাস জাগাও যারা বসে তাং টংনাই বরক সাবোবা বংনি কাগজপত্র চেক খাইখান মাননা বলে বং থানি আধার কার্ড দङ রেশন কার্ড দङ কিন্তু ও রেশন কার্ড আধার কার্ড সালামতিনি যে ডকুমেন্ট সাপোর্টিং ডকুমেন্টস মানে আর ডকুমেন্টস যতন ফেক কে চেক খাইখান মানজাক থামলে অনেকে বরক সাবো जों सिलासरिनि फाइमानि सिलासरि बफुरनसिनि ब फाइका बोसोरफोर दंखा गन्दा तैसाव कायसे फेमिलिव 18 जना रक दं खरकसा परिबार आमतिरब रेशन कार्ड दं आन्थानि रिपोर्ट सकायजा गोबां मा जागा दं चेर जायगाबले नाय जायगाबले नों प्रशासन थांनि नायदि जों रिपोर्ट मायाबले जोंनो साफायनाय करिबले दाबो रिपोर्ट ना सेंखाबले मारि नाय जों रिपोर्ट रेडी नर ताकि रेडी थैके थिलेन तैताम तंबा नों बांग्लादेशनि बरक नोंनि पारागाना फाइटं फाइमान फुनुग्रिमान तां थैना तंबा तां किरना तंबा निने हानो सेक्टं फाइमान नि मानथानि सेक्टं मानाखाय जों गाबोन किरिनानि हायदा तांनि किरिनाय रायदानि ककनो सानानि आइनि ककनो सानानि तांनि किरिनाय आबुनि बागैनो पारा पारावो कगलाम सालायदि नरक जतनो मालाय कगलाम सालायदि खाबाक सामदि नायतुकदि जेनुइन बर आगि जारा रासामालनि सिमर तंनाय बर बताव टेक्टक नांजागै फैसा बर नां फैसा बुनि दखान बर साबो एंनानियाव बांलादेशनि बर फाइमान बागै जोंबो मानथै सेबल जाक दंखा बर बांमानि बागै दिनि तिफ्रानो करिदुर खालायै दिनि देशनि गोबां मा जागाव थांदों गाय अमति हायथायै सालबुरुन हाबै दं त्रिपुरावो कि आसायै बरक बाङो ना बांलादेशनि बरक फाइ बाङो बांलादेश बरक फाइनो बांबले गाय आबुनि बागैनो आं सानाय जे अमनो जों कोन मतेखाय गसिमाया बंनो तनान बांलादेशी न बुइ सावो बांलादेशी गु बेक तांगे गु बेक हेने आं हिया बांलादेशी पुश बैक वन त्रिपुरा वन बॉयस बांलादेशी पुश बैक अमन क इनका काय बुसकांनि सालो जों टेबो आं जरा जरा बाबुखाय फेसबुक आव फायनानै चाइटकनाय कक सानानै लुकुरकबाय जतबाय तो फुनते कक साइमेया आं खाख्लायो दिनैनि आं जे कक सामानि नरक खानाय दंनाय होननाय आगामी दिनो नरकनो आं लगिमाननाय चबावो दफानि चबाव नंनो लगिमानाय अबानि पुतु दङ नरक लगिरिदि आं नरक आनो जे लगिरिमानि आं नंनो याकरि दा थां बुइ हाय लामा कसारो याकरि दा नरनो कलां थांनो आबो नरक नायदि आं कुन दिननो याकरि 300 पॉइंट याकरि आं तामो वानसुक दं किसा नरनो साका आं बखानि तेबो गोबां साजांनाय दं सानाय नरनो दरखा आन थाने गोबां मा डकुमेन्ट्स दंगो सुप्रीम कोर्ट नि असिनि उपाध्याय बिनि जुनियर बां कक सालायका आं दिल्ली थांखाय बबे मालायनाय कक सालायनाय दाम खायमा दामत रायदा आबो नायतुकै आं कक सालायनाय आं कक सालायफैका गोबां बरक ताबो आगुगै फैका आनो चुबानानि बागै ताबो गोबां मा बरक डकुमेन्ट्स तनि फैका वारचाबो कुपलो डकुमेन्ट्स बो जागा दं साबो दं आबो जत्तन ताबुक आं नाय दं गाय आबोनि बागैनो ताखुरा बुखुरो नरक जत्तन खासरांगै फानथनि दंदि सब मा बसालायसिनाय ताय कुनु ककरै आगामी दिनो सुदु अ जों फ्लेक्टयै सिमि जों स्लोगान निगला आगामी दिनो लामा कासुतिनि हरतालिथिनि नरनो लगी मानानै नांगान नरक जत्तन लगिरिदि सिनि जे नांमानि थै नाखाय थैरिनाय आं टियार दंगो नरबान लगी दंदि जेलो ताविसान जुदि थाना नाखाय थानाय आं फासि उनान जुदि कायसेले केरां गथमा साजागान सालसा ब अमति सालांका ब अमति खायलांका गाय आं ताय बिसि कगलगिया खाना 5 तारिख खवाय उत्तर महारानीपुर
sini kaisa rally tongo jotto khwai gana wa gini wo tongnai jotto lukono nangsanai khana rally o phaidi khorang tisadi Bangladesh rongno jeng sini hani naitugu tikhlainani bagai jeng jotono thancha khorang kaisa tisawoi jeng sanai one Tripura one boys Bangladeshi pushback o slogan tino jeng khana nokhlane tini asakti nongstun nor jotna kaham koreng tongdi jotona nota bisa khulumai yapari hor kaham jotona hambai